Hey guys, welcome back my YouTube channel. लोगोफोर दिनैबो आं हरावनो ब्लगखौ बानायबाय आरोना ओमफ्राय आं माने दिनै माबा ना खर'जों बेम्बु आसारजों संनो नागिरदों आरोना लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना ओमफ्राय नै आङो लोगोफोर आङो ना खर'खौ एवफ्रामखाजोबना लाबाय आरोना लाइटखौनो होआखै नै ना खर'खौ एवफ्रामखाजोबना लाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय नैबे संगोन आरोना बेम्बु आसार ना खर'जों गोथाव जागोन ना थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आरोना ओंखामाबो मोनसिगोन नै आरो गोजांनायनि अर सायनो थाखाय अरबो सुखासो जोंहा नै दैबो फुदुंगासिनो बानलु सामब्रामखौ देखाना लानोसै आरोना नायलांबाय थादो अब्ला लोगोफोर नै लोगोफोर देखांबाय आरोना बानलु सामब्रामखौ ओमफ्राय नै आं औवा आसारखौहाय हायखाना लानोसै आरोना हायखाना लानोसै आं खिनिखौ होगोन आरोना गोखै जानांगौ बाराबाबो खिनिखौ होगोन दिनै ना एवनायनि थाव खामोन आरोना लोगोफोर आं एवनो होनोसै होनोसै आरोना आसारखौ क्या हो गया मस्ला मस्ली विदाउट ओनली सामब्राम गुफुर सिंपल रेसिपी गाइस वेरी सिंपल看点吃了的，没有，那个，给我看嘛啊！能看不下来，分点零，这是难吃呢。ठंडा लगे तो ठंडा ये हो गया बेम्बू सूप दाना खोबना होनसै आरोना लोगोफोर गोदौबाय थाथोंसै अबे थान्दा लोगोफोर होनसै दसे
लोगोफोर आंना बे साननैसो भिउसबो जाथाराखै आरोना भिडिअ'आनो नायथारला नामा आंनिखौ भिउसबो गैया वाच टाइमावबो गैया दाबो आरोना ओमफ्राय भिउसबो जाथाराखै आरोना साननैसो प्लिज नायदो आरोना आंनि भिडिअ'खौबो नायना होदो होननानै आरो फुल वाच खालामना होदो आरोना ओमफ्राय आंबोथ' नायो मालाबासो सम थोस्लाबा नालाय बेयाव थालाङो आरोना उनावबाबो नायो आरोना आङो सम मोनब्लानो नायो आंबो ओमफ्राय अननानै आंनि भिडिअ'खौबो अननानै भिउस खालामना होदो आरोना ये हो गया मेरा चलो भाई हो गया हो गया नाम जरा ini लोगोफोर आङो नाखौ होनोसै आरोना ओमफ्राय बेखिनि नाखौ होजोबगोन खिन्थु जाग्राया जोंहा साथामल' बाबुदो साब्रै आरोना खर' गोजासो नालाय आं हले ना खर' जानो बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर बिराद मोदोमनाय मोनो जानो मोजां मोनो आरोना नोंसोरो जानो मोजां मोनो ना मोना कमेन्ट खालामना हरदो लोगोफोर ये देखो गाइस बहुत अच्छा व्यू हो गया बायनामासि नायनोसै बरिया गोदौबाय लोगोफोर वाओ बहुत ही खुशबू अच्छी आई है खर'खौनो सावसिगोन आङो एसे खोबबावनोसै आरोना लोगोफोर मोनसिगोन माने नोंलाय जाम्बा थान्दायाव खुसेर जायो हे गाबोन जानो हासिगोन बाबु दोनदो दे गाबोन जानो हागोन इलाय इखिनिखौ जादो हरिखौ दोनसै हामालै बाबु गोहोजुदो आरो थान्दायाव नायनाय बेनि अबेनि मोननानै जाफैयो कैसा हुआ जाबाय आरोना लोगोफोर खांनोसै आं रानबाय जाबाय जानोसै आरोना लोगोफोर फैदो ओंखाम जानोसै जानांगौ आरो जानांगौ थान्दा थाब Kenapa sah? Ang bukan na. Anda mobile ada ndak? Video ko nainani mabaidi manke please comment खालामना खोन्थाहरदो आरो मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच एन्ड बाय बाय टेक केयार